हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम जोङो दा माबायाव थांगासिनो दङ कार्बि आंलं आरोना मा जायगामोनथाय मिथिलांबावबाय जायखिजाया प्रग्राम नायनो थांनो नागिरदों नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानो हागौ बे प्रग्रामखौ बिराद गिदिर जायो माने बोसोरफ्रामबो जायो आरोना जागाया उमरांसोमोन आरोना गल्फ फिल्डआव Falcon Festival आरोना बोसोरफ्रामबो जायो बियो फेस्टिवला एबार 2021 आव जों नायहैदोंमोन आरोना स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड दङब्ला जोबजासिम नायदो आंनि भिडिअखौ ओमफ्राय आङो बिराद गोबावनि उनाव दिनैसो ट्रेनाव गाखोदों आरोना गाखोथाराखैमोन बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय ट्रेनजोंनो थांनोसै होननानै गाखोथाराखैब्लालाय ओंखायनो जोङो ज' थांनोसै होननानै ट्रेनावनो फैबाय आरोना ओमफ्राय जोङो दा सफैनानै गोजांदों नालाय एसे बनफायार खालामबाय ओमफ्राय बिनिफ्राय डिनार खालामखानानै माने जोङो डाइरेक्ट नायनोसै आरोना प्रग्रामखौ एक्चुअलि जोङो टेन्टआव थागोन आरोना आंथ' थाफेराखैमोन मालाबाबो फार्स्ट टाइम थासिगोन आरोना दा टेन्टआव दा जों सफैबाय आरोना जायगायाव हमसे दीदार की गलती दोबारा कह गए हम मेरा प्यार की फाइनालि मा होनो सोरांबाय ओमफ्राय बेहायनो थादोंमोन नालाय टेन्टआवनो बिराद मोजां आरोना जायगाया नायदो फार्स्ट टाइम फैदों आं बे जायगायाव खिन्थु फैनानै थांफिननो बागुलायदों आरोना बिरादनो मोजां
itu sih. ओमफ्राय नै जोङो ब्रास खालामखांनानै मोखां सुखांनानै आरोना लोगो मोनाव फैबाय दुगैनो मानो होननानै ओंखाम जानोबो लिंनाय नालाय बिसा ओंखायनो फैबाय आरोना माने आंनि कलेजाव जमा फरायनायमोन आरोना जोङो क्लासमेटमोन रश्मि होननाय रश्मि टक बेबि आंनि मा होनो क्ल'स लोगो आरोना बियो बिसिनाव फैदों जोङो कार्बि बियो बर' नङा ओमफ्राय नायदो नोंथांमोना जोबजासिम आरो बे फ्रुइटखौ फार्स्ट टाइम मोनजादों आङो पेशन फ्रुइट ना मा होनो बिसिनाव दङ आरोना ओमफ्राय जाहोनायबाय जोंखौ माबायदि मोनजायो होनना मानो होनबा जोंथ' जाफेराखै नालाय बेखौ ओंखायनो ओमफ्राय दा लोगोआ माने गावसानि बिब'मोननाव लांनो नागिरदों आरोना आंखौ जोङो ओमफ्राय दा अट' थांगासिनो दङ नोंथांमोनाबो नायबाय थादो जोबजासिम इधर देखो ना बस इधर देखो ना हाँ आगे कब देखो जाओ चलो Hello guys, हम लोग कहाँ पे हैं अभी? We are in a beautiful place, Umrangso. कितना सुंदर है ना? हम आज first time आए हैं यार. Liar. ये हम लोग का कार्बी का है. तुमने एक फोटो नहीं खींचेगा मेरा कार्बी में? खींचेगा. तुम परमिशन देगा तो. आओ. कार्बी दोस्त बनाया और कार्बी जगह ही नहीं तो आओ आओ ना जल्दी आओ जल्दी
धन्यवाद